Hello everyone, दिनै आं थांगासिनो दङ दावधारा बाक्सायाव बे भिडिअखौ आं रेकर्ड खालामदों दिनैहाय 22 फेब्रुवारियावहाय हारिमु बिलिफाङाव आं मेथाइ खननो थांगासिनो दङ हरिसिङानिफ्राय 4टा बाजायावहाय जागायजेनबाय थांनो बेनिफ्राय ओरैहाय तामुलपुर रङिया जानानै पाठशाला जानानै जों थांगोन तामुलपुरनिफ्राय ओरैहाय सिंनि लामाजों थाङा मानो होनबा गोबाङानो बुंबाय थादों लामाया एसे गाज्रि होननानै ओंखायनो दायो थांगासिनो दङ नै पानिरि मोनहांबाय लामाया मोजां खोब मोजां हरिसिङानिफ्राय मेन हाइवे गाखोजेननायनिफ्रायनो मोजां थांबाय थादों लामायावहाय फुकनमोन पानिरियावहाय शुटिं खालामबाय थानायखौबो नुबोलाय लांबाय बोथोरा बोरैबा गुमामा अखा हागोन बायदि नायनोसै दायो अखा हायोना हाया ओमफ्राय गावदों कि खावो चा सोनाबजोंहाय थांबाथाय बेखिनियावहाय जोङो गोरोबबाथाय समा सा लोंलाङो बेवहाय सा लोंनो मोजां मोनो दानिया थांफिननोसै सा लोंखांबाय सासेया गय जाहैदों बेनिखायनो लासै फिदिंदों सासेखौ नेथावथाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आङो हानायमानिखौ दिन्थिलांगोन आङो मा मेथाइ खनहैगोन ओजोंहाय सुबिदा जायोबा आरो रेकर्डिं बिदि खालामनाय जायोबा आङो बे भिडिअआवनो लोगोसे होलांगोन नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ आरो एसे सम लाबावगोन जों पाठशाला सहैनो पाठशालानिफ्राय लामाया ओरैबायदि भिडिअ गेम गेलेनाय बायदिल' मोनखादों आं बेबायदि नै मबाइल हमनानै लामाखौहाय जि स्रायनो स्लिमनो जों बावला आरो सहैथारसिगोन आरो बेवहाय प्रग्रामनि आं जि हायो नोंथांमोननो एसे दिन्थिलांगोन
प्रग्रामा जोब्बाय जों 1टासोआव फैबाय हजोंनिफ्राय 12टासोआवनो जोबदोंमोन ओमफ्राय जाबाय जों बिनि उनावसो ओंखामखौहाय प्रग्राम जोबनानैसो ओमफ्राय दायो थांफिनगासिनो दङ बिराद अखा लोगो मोनबाय जोङो लामायावहाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थेंक इउ आरो उनफ्राव आं जुदि बेबायदिनो प्रग्रामफ्राव थाङोबा आंनि मेथाइ खननायनि भिडिअफोर आरो थांनायनि बेबायदि ब्लग भिडिअ नोंथांमोननि गेजेराव आं लाबोबाय थागोन अब्लासिम नोंथांमोना आंनि पेजाव आरो इउटिउब चेनेलाव बे मोननैयावबो लाइक खालायदो आरो साबस्क्राइब खालायनानै दोनदो एसेनोसै बाय